Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ। Dhubri मेडिकल कलेजाव बेसेबां भेकेन्सि दङ आरो सोर एलिजिबल जागोन जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन अफिशियेल नटिफिकेशननि गेजेरजों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 8 पासनिफ्रायनो हागोन टेनसन दाला हौवाफोर हिनजावफोर गासैबो अल आसाम केन्डिडेट्स बेयाव एलिजिबल जागोन आरो बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ 9 जानुवारि आरो एग्जामा नोंथांमोना 2023 आव मोनसिगोन कम्बाइन एग्जाम DHS DME आरो लोगोसे आयुष कम्बाइन एग्जाम जागोन नोंथांमोना बयबो एग्जाम होनो मोनसिगोन जेराव नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ नायनो हासिगोन गोबाव खालामा दा नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला Bodo Job Info YouTube चेनेलाव बेबादि जबनि आपडेट मोननो दा एप्लाइ लिंकआ बेयाव फैयोब्ला नोंथांमोननो भिडिअ खालामगोन एप्लाइ खालामनाय प्रसेस मबाइलजों खालामनो हागोन दा जायखिजाया जों फै अफिशियेल मोनसे सर्ट नटिसखौ नायग्रोनोसै जेराव जोङो एलिजिबल जानायखौ जों बेयावनो नुनो मोनसिगोन दा लोगोफोर जों गिबियाव नायगोन बैसो अके दा बैसोखौ गोबां कमेन्ट्स खालामो बैसोआ बेसेबां नांगौ दा बैसोआ 18 इयार्स जानाय लोगो लोगोनो हागोन ST फ्रा आरो मेक्सिमाम ST आ 45 इयार्स टेनसन दाला लोगोसे जोंहा SC हागोन OBC जेनेरेल नोंथांमोना जेनेरेल बा 40 इयार्स बेनिफ्राय OBC बा MOBC बा 43 इयार्स अप टु 18 निफ्राय अफिशियेल साइटआ बेनो लिंकआ डिस्क्रिप्शनाव दङ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आरो बे भेकेन्सिया लोगोफोर धुब्री मेडिकल कलेजनि नोंथांमोना बे हस्पिटालावनो पोस्टिं जानायखौ नुनो मोनगोन सिलेक्शन प्रसेस होनोबा नोंथांमोनखौ फार्स्टआव एग्जाम लागोन बेनिफ्राय लास्टआव भाइभा टेस्ट एबा स्किल टेस्ट नोंथांमोनखौ लागोन ग्रेड वाइसआव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव अनलि ग्रेड 4 आव भाइभा टेस्ट लानाय जागोन लास्टआव स' बिनिफ्राय पस्टखौ जों नायोब्ला ST आव जुदि खम नुदोंब्लाबो नोंथांमोना नैबे होनाय पस्टआव आनरिजार्भ केटेगरियाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो एलिजिबल जायोबा दा बेखायनो नोंथांमोना बे ST आव जिर'बाबो अब्लाबो नोंथांमोना आनरिजार्भनि थाखाय एलिजिबल जायो अके जेरै हमना ला पियन दङ स' नोंथांमोना पियनावबो खालामनो हागोन ST आव सासे दङ बाट नोंथांमोना आनरिजार्भआव नुनो मोनदों साथाम अब्लाबो नोंथांमोना जि एलिजिबल जायो बेयाव नोंथांमोना खालामबानो जाबाय जिंगासिनांगौ गैया दा STP आव पस्टआ खमबाबो नोंथांमोना हागोन DMEनि आन्दारावनो गोबां हस्पिटाल दङ जेरै क'क्राझार नगाव दङ धुब्रि दङ बेनिफ्राय गवालपारा दं गोबां रोखोमनि दङ टेनसन दाला जास्ट नोंथांमोना एप्लाइ खालाम बाट नोंथांमोना पोस्टिं जागोन भेकेन्सि वाइसआव स' दानिया क्वालिफिकेशन 8 पास मिनिमाम 8 पास डेट मिन्स नोंथांमोना 8 पासनिफ्रायनो बे पस्टआव एलिजिबल जागोन आप टु डिग्री पाससिम लिरनाय गैया 8 पासाव हागोन होननानै बेखायनो बयबो हागोन 8 पास जानायनिफ्रायनो स' नोंथांमोना हागोन आरो दा जायखिजाया बयबो एप्लाइ खालामदो स्किल पेखौ नायदो स' स्किल पेआ मोजाङैनो दङ ग्रेड 4 लेभेलाव दा हमना ला 12,000 निफ्राय 52,000 आरो ग्रेड पे थायो 3,900 पार मान्थ नोंथांमोननि एकाउन्टआव हाबनाय जागोन जेब्ला साख्रि मोननाय जायो स' बिनि लास्ट डेटआ 9 जानुवारि आरो लिंकआ एक्टिभ जागोन 26 डिसेम्बराव थ' दानिया जों नायबाय ग्रेड 3 नन टेक्निकेल पस्टआव मा दङ स' नोंथांमोना बे STP आव 0 नुदोंबाबो आं बुंनाय बायदि आनरिजार्भनि थाखाय नोंथांमोना एलिजिबल जायो बे जाबाय पस्टआ क्लार्कआव स' 1 निफ्राय 8 सिम नोंथांमोना एलिजिबल जागोन जायनोखि नोंथांमोना फरायनाया गोरोबो दा बेसेबां फरायनो नांगोन जों बेखौ नायनोसै फैदो दानिया दा जोङो नन टेक्निकेलाव नायोब्ला नोंथांमोना 1 निफ्राय 8 सिम मोनगोन आरो स' बेयाव क्लार्कआव नोंथांमोना नायदो स्किल पेआ जोबोर मोजां बिथिं नायना ला देन बेनिफ्राय क्लार्कआव HS पास खालामनांगोन 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट डिप्ल'मा थानाय जानांगौ आरो स' नोंथांमोना नायना ला नै नाम्बार 5 सिम दङ HS पास बेनिफ्राय 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन होमबासो हागोन नङाबा हानाय नङा स' बिनिफ्राय नोंथांमोना 6 निफ्राय 7 8 खौ नायदो बेयाव माखासे नोंथांमोननि डिप्ल'मा थानाय जानांगोन बे सेक्टरनिफ्राय MSc नोंथांमोना थानाय जानांगोन देन बेनिफ्राय लोगोसे जोंहा स्टेन' टाइपिंनिफ्राय डिप्ल'मा थानाय जानांगोन लोगोसे 1 इयार प्लास HS पास खालामनाय जानांगौ आरो लोगोसे लास्टआवबो क्लार्कआव नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों 1 इयार डिप्ल'मा लोगोसे HS पास खालामनाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव हागोन जुदि गोरोबाखैबा नोंथांमोना बे पस्टआव हानाय नङा स' दानिया फैलायबाय टेक्निकेल लाइनाव अडिअ नोंथांमोना टेकनिशियान मोनदों अडिअमेट्रि दा बेयावबो नोंथांमोना बे सेक्टरनिफ्राय डिप्ल'मा लानाय जानांगौ आरो होमबासो हागोन बेनिफ्राय अडिअ भिजुवेल मोनदों टेकनिशियान बेयावबो नोंथांमोना ITI खालामनाय जानांगोन बे सेक्टरनिफ्राय आरो स' बेनिफ्राय बेयाव गोबां दङ स' नोंथांमोना गासैयावबो डिप्ल'मा थानाय जानांगोन बे सेक्टरनिफ्राय बे पस्टनिफ्राय अब्लासो नोंथांमोना हागोन स' बिनिफ्राय लोगोफोर जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन आं नोंथांमोननो भिडिअ खालामगोन दा हाउ टु एप्लाइ भिडिअ लाना फैगोन मबाइलावनो खालामनो हागोन जेबो जिंगासिनांगौ गैया आरो बे एग्जामा मोनसे कम्बाइन एग्जाम जागोन DHS DME आरो गासैबो लानानै पस्टआ 7,000 जाना दङ आरो बे एग्जामा कन्टिनिउ जमा जागोन दा सिगाङाव खालामनायफ्रा खालामनांगौना खालामनाङा आपडेट नोंथांमोना मोनगोन